मैखुन जानायनिफ्राय सांग्रां जा। मैखुना मानसिखौ बुथारो। बावैसो सिगां मणिपुराव जालांनाय मोनसे जाथाय, जाय जाथाया नोंथांमोननि गोसोखौ गिख्रंथाव खालामनानै लाबोगोन आरो नोंथांमोननि गोसोआव एसेब्लाबो गिनाय लाबोगोन आरो नोंथांमोननि बे गिनाया खालामगोन नोंथांखौ थैनायनिफ्राय रैखा। बे जाहैबाय नोंथांमोननि गेजेराव दाख्लैसो बावैसो जालांनाय मणिपुरनि सिआई कुलेन भिलेजनिफ्राय सासे नखरनि नोगोरारिया खेबसेयैनो नखरैनो बिमा बिफा आरो फिसाला मैखुन जानायनि गेजेरजों रुंसारि जानांगौ गोनां जादों। बेनिखायनो नोंथांमोननि गेजेरावबो बे जाथाया जाहाथे जाया बेखौ जों बयबो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ। नंगौ, मैखुना थागिबि मानसिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार आदार, जायखौ गोदोनिफ्रायनो जादों, दाबो जायो आरो देनांबो जागोन, जालांबाय थागोन। मैखुन जानायाव नाथाय गोदोनिफ्राय जाबाय थानाय आरो जालांबाय थागोन सुबुंफोरा जेबो जायाखै। नंगौ, बे खोथाखौ लानानै जोंनि मानसिफोरा गोसोआव दुगानाय जानो हागौ। नाथाय गासिबो मैखुनानो जाजाजोबो एबा गासिबो मैखुनानो जाजाग्राब्लाबो गासैबो समावनो बैफोर मैखुनफोरा जाजायो बे नङा। बेखौ सम बोथोर नायनानै जानायनिबो गोनांथि दङ आरो सिनायनानै जानांगौनिबो गोनांथि दङ। नाथाय गासिबो मैखुनफोरानो फ्राय एखे। दा मोनफ्रोमबो मैखुनफोरखौनो जाजाथाव बादि नुयो मेगन गोजायै। नाथाय मैखुननि सिङाव थानाय गुनखौ जों सरासनस्रा मेगनजों नुनो मोना। बेनिखायनो सांग्रां जानांगौनि गोनांथिया बेसोदि मैखुनखौ, अरिजिनेल मैखुनखौ जाय बिथांमोनहा गोदोनिफ्राय जादों, दाबो जागासिनो दङ, बे मैखुनखौल' जानायनिफ्राय गुबुन माखासे सिनाय मोनै मैखुनखौ जानायनो गोसो जानानै जाहाथे जाया, बे साननायासो जोंनि गेजेराव थानांगौ जानानै फैदों। खायफाया गोबां मानसिफोरानो सानो जानायनायनि, खेबसेब्लाबो जानायनानै नायगोन अब्लासो जों मिथिनो मोनगोन। नाथाय बे साननाय बाथ्राखौ जों दिनैनिफ्राय दानो गारनांगोन, नङाब्ला लाबोगोन नोंथांमोननि जिउआव बेनो खैफोद। मणिपुराव जानाय बे जाथायनि लोब्बा लाखिनानैनो गोबां जोंनि समाजाव मैखुन जानानै थैहांहां जानाय, आघात जानाय, हस्पिटालाइज जानाय बे जाथाया बयनिबो मेगनाव दङ। नाथाय अब्लाबो मैखुन जानाया दिनैसिम स्टप जाबोआखै। दा बेखायनो नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो चेलेन्ज खालामनोबो ओंखारो जे मैखुन जानाया जेबो नङा, जाय दुगामारा बेसो जायो। नाथाय दुगामारा जाय जालांबाय बिथाङाबो मिथियामोन गाव बेबादि जागोन। अब्ला बेनिखायनो बयहाबो सांग्रांथि जानांगौनि गोनांथिया बेसो, मैखुनखौ अरिजिनेलि जाय मैखुना जाजाथाव होननानै सिनायखानाय बे मैखुनखौ जानायनि सोलाय गुबुन सिनायफेरै हाग्रायाव मोननाय बा बायजोआव मोननाय मैखुनफोरखौ सरासनस्रा सिनायनो हानाय सुबुंफोरनि गेजेराव सोंनाय गैयाजासे जानाया बेयो मोजां नङा। बेनो खालामगोन नोंथांमोनखौ खैफोद। दा बेनिखायनो जोङो मैखुनखौ सिनायनानै जानांगौनि गोनांथि दङ। बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय जादोंमोन। एसेनोसै।